दिनै आङो ओरैबायदि मोजां सिमां नुदों। दलं बायलाखौ आङो बारनो हादों जेनथेन आरो लोगोसे रामोनदाखौबो गोरोबनाय नुदों आं सिमाङाव। माने सिमांखौ नुनानैनो बिराद मोजां मोनदों आङो। माने बिराद गोजोननाय मोनथारदों। मानोना मालाबा समाव आंनि सिमाङा माने जा सिमां नुयो बेनो जाफुङो रियेलावबो। आंनि सिमां नुनाया जेन रियेलावबो जायो भगबान। रामोनदाखौ आंजों गोरोबफिननाय नुदों आङो। आरो एसेबां बायला दलंखौनो आं बारनो हादों। माथो दलं बारनो हाबा मोजांनो सिमाङाव। दलं दैमा बारनो हाबा आरो माबा माबि दंसै र'। आं रामोनदाखौ खेबसे फन खालामनि र'। किजानिबा दिनै रिसिभ खालामोआनो। बै दाखालिनिफ्रायनो आंबो हराखै। हरनाय नायनि र'। रिं जादों र' ब्लक खालामाखै। रिसिभ खालाम। हेलौ मायो? रामोनदा मा खालामदों? नोङो दिनैबो जुमाय फेदों ना मायो? आं जुमाय फेयाखै। नोंनो मानो नांगौ? नों सोरो? आंनि मा जायो? आं नोंनि हिनजाव मिथिबाय। आरो नोङो मानो जुमाय फेग्रा जाबाय दङ? हा? नों बेफोरबायदि जानाङालै रामोनदा। नंखाय बाखाय सोरबा एरना होनाय खोथाखौ लानानै नोङो मा बेफोरबायदि जासिगोन नामा? अराफि आरो आंखौबो नोङो एसेबां गिदिर साजा होसिगोन नामा? नंखाय खोथाफोरखौ लानानैनो। बे बिजुलिया दा बिजुलिया फाब नांगोन रामोनदा। नोंनि बिनानावा फाब नांगोन। गावगायाथ' मोजां नङायानो गावगायनि संसारखौनो सिफायना लाबाय। रामोनदा जों आयाना नोंजों रायज्लायनो नागिरबाय थादों। अन्नानै रायज्लायहरना मोजाङै। खेबसे नोङो खेबसे बुंहर। माने मोजाङै रायज्लायहर। आंखौ जुदि नोंसोर होखारदों होननानै मिथिबा आइमोना जोबोद दुखु मोनगोन मिथिगौ ना? अन्नानै आइजों खेबसे रायज्लायनाय रामोनदा। सोर आइ? आंहा रावबो गैया। आङो न'निखौल' सिनायहागौ। आंनि जोनोमगिरि बिमा आरो बिनानाव बिसोर सानैखौल' सिनायहागौ। आंथ' नोंखौबो सिनाय हाया। नों सोरो? दोन। रामोनदा अन्नानै आंखौ बेफोरबायदि खालामबाय थानाङा। नों मानो आंखौ इसेबां गाज्रि सानना लाखो? आंजों थैस' थांस' संसार जालांगोन होननाया मा जाखो बेफोरो? मोजां हिनजावबासो थैस' थांस' संसार जालांनो हागौमोन। दा आंना हिनजावानो आंखौनो नांला जाबायबा। मालायबा एक्सखौसो नांगौ जाबायबा। बा रामोनदा थेवब्लाबो नोङो आंखौ इसेबो फोथाया आरोना इसेबां गाबै गाबै बुंबाबो। दे दोन। आं गामियावसो फैदों। दोना आङो। होमबा आं दोननोसै। आं दाननानैसै। आइजों रायज्लायनो दा हा? दै रायज्लायालै आं मानो रायज्लायनांगौ दे। आं बै माबा टिल्लुखौ रायज्लायनो हो नोङो दे। आंथ' दा बिनि बिजामादै नंलाना मालाय टिल्लुआसो जासिगोन। नोंहालाय आंजों मा अरजाबाय थाखो? टिल्लुजोंलाय मानो थाङाखै दाबो? हा? ना थांबाय? आंखौ ओरैनो खेलायबायसो दं ना मायो नोंसोरलाय लोगो नांनानै? मानो बेफोरबायदि? अन्नानै खेबसे रायज्लाय। दोन। नोंजों रायज्लायबा बांसिनसो दुखु मोनोलै आं। नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं। बिराद फोथायोमोन। रामोनदा नों मोनसे खोथा बुंनाय। नों मानो खेबसेबो सानना नायाखै जे आं नङाबोथ' जानो हागौ? आं सैथो बुंदोंबोथ' जानो हागौ। मानो बेफोरबायदि सानना लायाखै नोङो? आरो नों बिजुलिखौ मोजां नङा होनना मिथिखागौ। बेखौबो मानो नों खेबसेबो सानना नायाखै जे बिजुलिया थगायनोबोथ' हानाय बानायना बुंनोबोथ' हानाय आंनि फारसे? टेनसनलै। जेखि जायाथ' नोंसोर सानैनि गेजेराव सासे ना सासेयाथ' जाखागोन बेखौ मिथिदों आं। बांसिनानो आं नोंखौ बायदि सानदोंलै लैथोश्री। वाट्सएपआवनो नुखादों रायज्लायनायखौनो। दे दोन। आंनो फन हरबाय थानाङा दै। आं ब्लक खालामना दोनगोन मिथिबाय? आंनो हरनाङा दे दोन। नोंनो खोमालै लैथोश्री नोंनो। रामोनदा नोङो? औलै आं थानो सुखुवाखै न'। हे गसाइ नोंलाय जुमाय फेदों ना मायो? मा आंखौ फेनाय बायदि नुदों नामा फाग्रेब? मा फेनाय बायदिलै रामोनदा? नोंखौ डाइरेक्ट सिनायनो हादों फेग्लिजोबदों होननानै। आसरित मोनदोंलै आङो दिनै नोंखौ रामोनदा नुनानै। नोंथ' आगोल जोंफोर हाजार जासिबाबो लोङामोनलै। बै जोंबोथ' लोंबाय थाखाया देनाय जेनेबा बैसागु मागोफोराव खाना जाबाथाय नोंनो जासियोमोन ना। नोंथ' गरदसेबो लोंफेरामोनलै। ओमफ्राय बेफोरबायदि मानसियानो नों दिनै ओरैबायदि फेग्लिजोबनाय जाबाय। टेनसनलै फाग्रेब टेनसन। माथो खालामबावनो आरो। जेथिंबो टेनसन। छे रामोनदा नोंखौ खिन्थु समायाखै दे।
ओइ आं नोंखौ जुमाय फेजानो बासोयोलै ओइद गाज्रि नुयो रामोनदा नोंखौ गामिनि मानसिफ्रा कथक बाख्नायो नों आरो बेफोरबायदि फेग्लिजोबना थाबा मा सानगोन दे मानि एसेबां टेनसन फाय हा माथो बुंबावनो आरो भाइ बुंथ'ला दे उनाव बुंगोन आं न'आव थांसैलै बिदिनो गोदाव सोराव मोननासो बेयाव फैदोंमोन आं नोंसा जुमाय सावदों नामा फाग्रेब छे रामोनदा नों आरो जुमाय लोंनो नागिरबावदों थोद नाङा न'आव थांनो थां हामालै बेफोरबायदि बोरैबा नुथारो मानो बुजिया थां नोंहाथ' एसेबां टेनसन जादोंनालै दै टेनसनालाय मा जोंनाबो दङ आरो नोंनिया आगोल गैयामोन नामा टेनसन हा सिगां गैयामोन सिगांलाय बोरैथ' लोङालासिनो थानो हायोमोन सेंग्रा टाइमनि टेनसना आलादालै आरो हाबा जाखांनायनि उनाव टेनसना आलादा मा बुंबावनो आरो बिराद टेनसनलै फाग्रेब आं दा सायावसो मिनिबाय दङ नाथाय आंनि गोसोआबा गाबगासिनो आंनि गोसोआ गोसो सिङाव गाबगासिनो आं बिराद दुखु टेनसनलै दे दुखु टेनसनालाय सोरनियाव थाया थां नोङो न'आव थांनानै उन्दुयै थां एकदम गाज्रि नुथारदोंलै नोंखौ बेफोरबायदि फेनो समायथाराखै थां न'आव थांनानै उन्दुयै थां र'लै मा होखारबाय थाना थांगोन र' लासैनो थांनानै दुब्ला उन्दुहैखागोन बेनोथ' जोंहा आइया फाग्लिसो जाबाय खोमा आलासि जानो थांनानै माबा नोंसाजों जोंहाजों आलासि जालायोनो जोंफोर सानैया बिब' बिफंसो जालायोनो मालाय बेखौनोथ' आंनोबो फन हरनानै खिन्थादों एख'नि आलासि जालायालै एख'नि आलासि जालाया न' बायसेन जाबाबो गोजाननि जायो दे औलै जायदुम आंबोथ' बेखौनो सानदों आरो आङो आइनाव मोजाङै सोंदोंथ' दहायो अबाव आलासि दङ जेनेबा आलासि असेया अबाव दङ होननानै नोंसोर गामिनि नामखौथ' लाखायाखै नोंसोरखौ सिनायनो हानायबाथ' बियो बुंगौमोन ना दाथ' आं आइनाव डाइरेक्टलिबो सोंनो हाया देनाय थेवब्लाबोथ' आं इनडाइरेक्टलि सोंदोंना बेथ' आरो इथि जायो खोमा आरो जाबाबो बै आबौनि बिदानि फिसालानि फिसाजोनि फिसाला बेफोरबायदिफोर जानो हागौ आरो असेथ' नङाना बाल दाथ' नों आंनि असे बिमायनि फिसाला बा असे बिबथिनि फिसाला बेफोरबायदिबोथ' नङाना बेफोरबायदि असेद्रायबासो औलै जोंफोर सानैया असे जाखाया जायोबाबो इसे ओरैनो नांदेरनाय आलासि जायो खोमा न' औलै ना बाल आइया बानायनासो बुंदों मोनथिला आरो ओमफ्राय सेलफ्राय दे जेनेबा नोंसाजों जोंहाजों आलासियानो जाबाय दे ओमफ्राय नों मा आंखौ नागारगोन नामा नागारनो हागोन हायालै सना नोंखौ बोरै नागारनो हानो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो लाइफआव आंना मोजां मोननाया नोंनो फार्स्ट नोंनो लास्ट औ आंनियाबो सेलफ्राय नोंनो फार्स्ट नोंनो लास्ट आंनो रावखौबो नांला आलासि जाबाबो आंनो नोंखौनो नांगौ आरो आं मिन्थिगौ असे आलासि जाया आरो आलासि जालायबाबो दा मोनथियालासिनोसो मोजां मोनदों नालाय जोंनियालाय मा फाब थानो दे हाबा जाबाबो जेबो फाब थानाय नङा दा दे जों मोजां मोनलायबायानो जों नागारनो हाला नोंबो हाला आंबो हाला जोंहा जुदि हराबा आरो नोंसाबो जुदि लाङाबा गुबुन जायगायाव खारसनहैगोन दे जोंना रुम लानानै थागोन सेलफ्राय आं नोंखौ नागारनो हानाय नङालै सेलफ्राय हाजारखि आलासि जाया माने नोंखौ मालाबाबो नागारनो हानाय नङा नाथाय नोंसो आंखौ नागारसिगोन खोमा आलासि होननानै नागारालै सना नोंखौलाय मानो नागारनो आंनो लाइफआव नोंनि अनगा रावखौबो नांला नोङो मोजाङानो जा गाज्रियानो जा आं नोंखौनो गोसो होबाय नङा आं नोंखौ गाज्रि होननो थाङाखै थेवब्लाबो नोङो हाजारानो गाज्रियानो जा मोजाङानो जा आं नोंखौनो लागोन आंबो नोङो हाजारखि मोजाङानो जा गाज्रियानो जा आंनो नोंखौल'सो नांगौ आं गुबुन हौवाजों संसार जानो हानाय नङा अन्नानै आंखौ नागारनाङा दे सना आलासि जाबाबो जोंहा सानैबो हाबा जागोन बिदि फाब साब जेबो साननाङा जेबो फाब नाङा आंबो मिन्थिगौ जोंथ' असे नङाना असेबासो फाब नांगौमोन आं बिराद बोरैबा मोनगासिनो गोसोखौ आइयाथ' नोंजों रायज्लायनो होआखै आंखौबो बुंहरदों आरो रायज्लायनांला होननानै गारदो होननानै बेफोरबायदि बुंबानोखि सोरबा नागारनो हायो दिनै नोंजों आंजों मोजां मोनलायनाया बोसोरब्रैनिबो बारलायलांबाय होमबा बोरै आं नोंखौ नागारनो हानो नागारा आंबो थेवब्लाबो आं गिबाय सेलफ्राय नोंसायाथ' बेसेबा खाराखा बेसेबा माबा रायखायो दाथ' जेनेबा जोंफोरखौ दानस'गोनसो खोमा खारगोन आरो नोंखौ लानानै आं दानस'नो होआ आंबो दानस' जाया प्यार किया तो डरना किया जिखिजाया आं नोंखौ काल मानसि लाबोथारसिगोन आंखौ नों लांमारगोन ना लांमारा नों थगायाखैथ'
आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नों बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि बाल मानो नों बेफोरबायदि बुंबाय दङ नों आंखौ फोथाया नामा आं बुंदोंना नोंनि अनगा आंनो रावखौबो नांला आंनि जिउनि लोगोरिया नोंनो जागोन नोंनो नोंनि अनगा आङो हाजारखि गुबुन सिख्ला लाबोना होआ मानो आंनो नाङा खारखुमागोन आं लागिबा आं बोरायनानै थागोन थेवब्लाबो आं गुबुन सिख्ला हाबा खालामा नोंखौ मोनाबा मानो मोना आंखौलाय आं नोंजों खारस'हैखागोन ना नाथाय नोंसो आंखौ लांगोन ना लाङा जेबो गेरेन्टि गैया आंथ' आइया हाजारखि हरा होनबाबो आं खारखुमाना थांखागोन नों गाबनाङालै सना नों मानो टेनसन लादों आं नोंखौ लाबालासिनो थायो नामा लाबोखागोन आं नों अननानै आंखौ फोथाय जागोन दे औ आयै र' नै थांगासिनो दिनै जोंना जायदों उनाव रायज्लायगोन दे नोंना बिमा लिंहरलायबाय माबा दे नोङो मानो सिन्था खालामदों सना नों मानो गाबबाय दङ आं नोंखौ मानो नागारनो दे नों आंनि जिउनि सनासो मिथिबाय दे सना दसे उनाव रायज्लायगोन दे मा जाबावो है बे जायदुं बिमाया आलासि जानो थाङाबाबो जागौमोन आलासि जानो थांनासो मोनथिजोब्बायना आबा लिंबाय थानायखौ खोनायाखै ना मायो ओइ थांगौ आयै मबाइलखौ लागोन ओमफ्राय लामायाव फैगोन मानो हा ना सोरजोंबा रायज्लायग्रा जाबाय नों आबा सोरजों रायज्लायनो दे आयै मालाबा लोगोफोरजों रायज्लायो आरो ओमफ्राय आयै अबावबा आलासि जाहैनो गोसो जासोदोंलै आयै नोंसालाय जाथि बंस दंना गैया गोजाननिफोर बेफोरावनो थांनोथ' जेनेबा बिदिनो नोंसा आबौनि बिदानि फिसौजोनि बै माबा नोंसा आबैनि बिब' बै फंबायफोरनि फिसाजो फिसालाफोरनियाव हाबा नोंहालाय माथो आंनि गोजाननि जाथि बंसफोरनियाव आलासि जाहैनो थांनो लुबैखोहाय आंनो थांफेराखै आङो असे-असेफोरनियावल' थाङोहाय बेफोरबायदि गोजाननिफोराव थांद्राया सिनायनो हाया आङो मोजाङै हा बिदियाथ' थाखागोन ना आबा आङो माने असे-असेफोरनियावल' थांलाय फैलाय खालामोमोन ना आगोलो बेफोरखौल' सिनायहागौ आं बाखि गोजान जायनि आलासिफोरखौ सिनाय हायाहाय ओमफ्राय अबाव दंमोनलाय आयै आलासिफोरा नोंलाय माथो मैयाल'सो खिन्थाबाय आङो नङालै आयै जेनेबा बेफोरबायदि गोजाननि आलासिफोरा अबेयाव दङ हाय गोजानद्रायफोरनिखौ मोनथियाहाय आङो थांलाय फैलायबो गैयाना दंसोयो अबावबा एसेबां आलासि जाहैनो लुबैदोंबालाय बै नोंसा आनैमोननियावनो थांदो आनैमोना ओरैबाबो लिंबाय थायो गावगायासो थाङा माबा गोजाननि आलासिफोराव थांनो लुबैखो मोनथिला दे आङो बिदिनो आयै ओरैनो जेनेबा आनैमोनखौथ' आं सिनायखागौ ना दा गोजाननिफोरखौथ' सिनाय हायाना आफानिफोरखौ दा सिनाय हागौ दिनै नोंनिखौसो हाया दे उनाव थांनो हागोन दे मालाबाफोर ओंखामा जाफैदो आयै बिराद बोरैबा मोनजोब्बाय दे आं दिनै मा जायदुमा आलासि जामारो नामाय जोंहानि थाबायनोबो हाया मोनग्रा जाबायहाय बुरैबायना दे थेवब्लाबो इसोरनि अननायाव बिहामजोखौ मोनगबाय बेनो आंनि थाखाय जोबोद मोजां खोनासंनाय आयै आंखौ गाबज्रिदों बिहामजो बेंगे जाबायलै बुरैबायना खोनाथाराखैमोन आङो माबा नोंस्रा अनसुमाखौ लिंहरबायानो मानो लिंहरनांगौ गथ'आ साननैसो थाबावनो नागिरदों बेखौनोथ' नोंस्रा मानो बेफोरबायदि अनसुमाखौ मानो थानो होनो नागिरा जेनेबा मा जायो दे माबा आंखौसो गाज्रि मोनो सानो खोमा जेनेबा अनसुमाखौ थाबाथाय आं गाज्रि मोनगोन बेफोरबायदि सानना लायो बियो आं जेबो बेफोरबायदियानो साना आं अनसुमा थाबा मोजांसो मोनो बेसेबा मिथिबाय माबा दा मालाय गाबोन लिंहरथारदोंनो एकदम रायै लिंहरथारदोंनो माबा नोंखौ लोमजादों होनना खिन्थानो होदों आं गोसाथार लोमजादों होननानै खिन्थारै आरो नोंसालानोबो खिन्था बेफोरबायदि बुंनो होदों होननानै मिथिबाय नङाबा थानो होनाय नङा गथ'खौ बे थाबाथाय एसे मोजां नाङो गोसोफोरखौ बिमाया खालि लिंबायल' थायो जोंबो अनसुमाया गैयाबा लांदां मोनग्रा जाबाय खोमा बेनिखायनो लिंबाय थाग्रा जाबाय बेफोरखौ आं जेबो मिथिया जेखि जाया अनसुमाखौ माबा थांनो होनो हाया जोङो जेनेबा थांनो होथ'नाङा नोंखौ लोमजादों होननानै खिन्थागोन जों जेनेबा आं अनसुमाखौ खिन्थानो होगोन ओमफ्राय नोंखौबो जुदि सोङो नोंबो खिन्थाबानो जाबाय मिथिबाय दे जागोन दे खोनादोंना मायो मायबाफोर नांगौ नामा नोंनो मा नांगौ खिन्था आं लाबोजोबगोन दे आंथ' बुङाखैना नांगौ होननानै माबा खोनासं अनसुमाखौ बिमाया ब्रा लिंहरगासिनो दिनै नङाबा गाबोन थांनो होथारदोंनो दा दिनै थाङाबाबो गाबोन थांथारनांगौनो दा अनसुमाया साननैसो थाबावनो नागिरदों थाबा मा जायो जेनेबा थाबा मा मोनो बिमाया मा खहा जायो बेहा माबा आइखौबो लोमजादों होननानै खिन्थाहरबानो जाबाय नोंनाव सोंबाथाय जोंबो बिदिनो खिन्थागोन गोसा लोमजादों होनना खिन्थाबानो जाबाय नोंनियाव सोंफ्लांबायबा नङाबा थानो होनाय नङा बियो गोसा लोमजादों होनबासो थानो होगोन
नंगौ नामा? नंगौ नामा? नंथारगौआनो बिदि खिन्थाखानांगोन। खिन्थाहाय आबा अनसुमाया थाबावनो नागिरदों साननैसो बिमाया आरो लिंबाय थायो नोंनियाव सोंबाथाय आंखौ लोमजादों होनना खिन्थाबानो जाबाय। बिदि थगाय हरनांसिगोन आरो आब'खौ। मा थगाय मा जा जेनेबा मा जायोखाय? माबा मोनसे गिदिर बाथ्रा थगायबासो दादि अनसुमाखौ थानोनो होआ ना नों थाजानो बायो अनसुमाखौ? आंलाय मानो थाजानो बानो दे। देहाय दे जिखिजाया फन हरबाथाय खिन्था हरबानो जाबाय आंखौ लोमजादों होननानै। जागोन दे। बुरै मांग्राङा थाजानो बायो खोमा। अनसुमाया थानायखायसो आं बे साननैसोआ मोजाङै थानो मोन्दों मिथिबाय। नङाबा बे नोंनि बोराय मोखांखौ आं खुजाथ्रा फुङावनो नायनो गोनां जायो। दा आङो सिखारनाय लोगो लोगोनो अनसुमाखौ नायखायो मिथिबाय। बुरै मांग्रां साला सयथ' आं नोंखौ इसिगौ माबा बांसिनसो नोंखौ सैया जालांबावबाय आङो। अनसुमा बायदि हेन्डसाम थानायावनो आरो नों बायदि बोराय मांग्रां रांखौलाय बोरै नायनो सुखुनो देनाय आंलाय। अनसुमायाथ' आंनि डार्लिंसो मिथिबाय बोराय खाथा। नोंथ' आरो फिउस थांखाबाय बोराय। पापि बोराय साला मांग्रां रां लथ्रायजोब्बाय बोराया। दङ बिदिनो ओंखाम जानोनो खुहाबाखै आङो। जालै सना नोंसाया फैबाय? औ फैबाय ओंखामखौनो जानो खुहाबाखै आङो। आंबो खुहाबाखै खुहाबनाया थेवब्लाबो जा नों सना लोरबां जालांगोन। दायदं नोंखौ आं सेलब्रेजों रायज्लायनो होआखैमोन नों आरो रायज्लायबावदों? नोंसाया रायबायानो दे उनाव हरगोन दे। रायज्लायगोन आं। लाजिया नोंनि फंबाय जायो होनबाबो हा आलासिजोंनो नोङो रायज्लायबाय थानो लाजिया? दे मानिया लाबाय नोंसोरो मोनथियैयाव मोजां मोनलायदोंमोन। नाथाय दाथ' मोनथिबाय थेवब्लाबो मानो नागाराखै बेखौ? नों फाग्लि जाबाय नामा? औ आं फाग्लि जाबाय। आं सेलब्रेनि थाखाय फाग्लिखा। नोङो हाजारखि बादा होआ मानो बा नोङो गोसथोनो होआ मानो आं नागारनायाव गैया मोनथिबाय मैथास्रि। जायदुम थांसोबा हागोन मोनथिबाय। नोङो सेलब्रेखौ नागारनोबा नागार दिनैनो नागार मोनथिबाय। नङाबा खिन्थु उनाव मोजां जाहैनाय नङा। दोनलै दोन मोजां गाज्रिया उनाव जाबाय थागोन। जिखिजाया आं सेलब्रेखौ मोजां मोनो बिबो आंखौ मोजां मोनो बिबो आंखौ नागारा आंबो नागारनायाव गैया मोनथिबाय। नों हाजारखि बादा होआ मानो दिनै सेलब्रेजों गोसथोलायनाया बोसोरब्रैनिबो बारबाय। नोङो होनबानिखि जोङो गारनो हागोन नामा? नों हागौमोन नोंबो हानाय नङामोन। गुबुनखौथ' सहस नुखायो र' मानसिफोरा। जायदुं बाराद्राय बखिनाङा दे। जिखिजाया नों सेलब्रेखौ गोसथोनाङा फाप नांगोन फाप। हसिजा जेबो फाप पुण्य गैया होनखादोंना आङो। माइबासो जागोन दे जेबो फाप गैया बेफोराव मोनथिबाय। नङा नों मानो एसेबो बुजिया बिमानि खोथा मानो एसेबो लाया नोङो? फस्थायगोनलै उनाव बेसेबा फस्थायगोन मोनथिबाय। नों जुदि दिनै आंनि खोथाखौ लायाबा उनाव फस्थायमारगोन नोङो जायदुं। नों नागार बिराद गिदिर फापबो जागोन मोनथिबाय। नोंहाथ' जागोन आंहाबो जागोन। दोन जायदुं नोङो सेलब्रेखौ फन हरनाङा होनदोंना आङो। नों हरनाङानो बिमानि खोथा मानो एसेबो मानिया। सानसे बिराद गिदिर खैफोदाव गोलैगोन नोङो मोनथिबाय। खालि साव होनायल' नामा नोंनिया? बाल खालि साव होनायल'। सानसेबोथ' बोर होफेरायानो खालि साव होनायल'। बाल गारनो हायो नामा? एसेबां बोसोर गोसथोलायबाय आरो आंनो सेलब्रेनि अनगा रावखौबो नाङा मोनथिबाय। आरो बिदिबो नांखायानो आंनि अनगा रावखौबो। बुंबाबो बुजि मोना। सस मोनदों नामा नोङो एसेबां बोसोर गोसथोलायनानै? हा एक सेकेन्डावनो नागारलायनो रावबो हाया। बाल बिफाङानो जादे माथो जाखो हा? फैगोन नामा? फैगोन जोंफोरो असे नामा जोङो असेबासो एसे बेलेगमोन। बै गोजाननि आलासि जानायखौनो बखिबाय था नोंसोरो। आं बुंदों दे आंखौ बारा होबाय थानाङा नोङो। बाल फैगोन आं सेलब्रेखौ मोनाबा। नोंनि खोथा लानानै आं नागारगोन नामा हा? आरो सेलब्रेयाबो आंखौ लांखागोन। बिमाया लांनो होआबाबो आंखौ रुम भारायाबाबो दोनहैखागोन मोनथिबाय। खालि साव होनायल' बाल मैथास्रि नोंना। माबायसि गथ' एसेबो बुजि मोना बुंबाबो। बाव बिसोर सानैखौ असे बिमानिनो फिसा होननानैबो बोरै खिन्थानो? आं खिन्थाद्रायनोबो हायाना। खिन्थानो होननानै सानो नाथाय साहसानो जाया। माबा मोनसे खालामना लाबा मा जागोन बेखौबो साननानै दङ आङो। मा जागोन आङो हमनानै मोनला एकदम खर' सर' गिदिंजोब्बायलै आंनिया।